सानब्रैनि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय जागायबाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमानि बाजार खलायाव अमा थावख्रि हटेल। अमा थावख्रि हटेलाव अमा, ना, खुसिया, लाथा एम्फौ, फारौ, हांसो, लकेल दाउ, मैसो आरो गोबां जाग्राजों बुंफबनाय हटेला जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै जाहोनो हागोनखौ मिथिहोदों। लोगोसे 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुमायाव हट एयार बेलुन साफारियाव गाखोनो हागोनखौबो मिथिहोदों अमा थावख्रि हटेल सामलायगिरिफोरा। गिबियावनो खुलुमनाय थाबाय आंनि रिंकु दैमारि। जोङो नंगौ थारैनो खोनानाया सैथोआनो। जोङो नैबे बर' साहित्य सभायाव अमा थावख्रि मुंनि मोनसे हटेल एबा खला जों खुलिनाय जादों। बेयाव बर'नि ट्रेडिसनेल आइटेम्स आरो ट्राइबेलनि ट्रेडिसनेल आइटेम्सफोरखौ गासै भेराइटिस बिथिं अमा दिसि थावख्रि होननानै बुङोब्ला मिसआन्डारस्टेन्डिं जानो हागौ। दिनै फिनाय थावख्रि होननानै बुङो, बेखौ दिसि होननानैबो बुङो, जायखौ जोङो सोरबाया थावख्रिबो होनो अबेबा जायगा लानानै, सोरबाया दिसिबो होनो। बेजों लोगोसे आरो जोङो एम्फौ लाथानिफ्राय लानानै खुसियानिफ्राय लानानै आरो फारौ, हांसो, लकेल दाउ, लकेल ना, एम्बु, साम', नारजि अमा बायदि बायदि रोखोमनि जोङो भेराइटिसफोरखौ जों बानायबाय थादों। आरो जोंनि हटेला जों 6 तारिखनिफ्रायनो जों खुलिनाय जादों। 12 तारिखहालागै जेब्लासिम बर' साहित्य सभाया जोबगोन बिसिमहालागै जोंखौ मोनबाय थागोन। बिनि लकेसना जाहैबाय बर' साहित्य सभानि सानजाथिंजाय अपेन मार्केट एरिया दङ जोंहा। बेयाव गेटथिंनिफ्राय फार्स्ट गेटथिं हाबोब्ला लेफ्ट साइडजों फैनानै गेजेर खन्द'आव जोंनि खलानि मुङा बा हटेलनि मुङा अमा थावख्रि हटेल होननानै जोंहा गोजौआव बेनार होनाय दङ। हटेलनि कालारा जाहैबाय गुफुर आरो गोमो। स्क्रिनखौ नायब्लानो बयबो सिनायगोन। फैयो बयखौबो जोङो हांख्रायहरदों, बयबो फैनानै टेस्ट खालामफैयो। जायफ्रा अमा दिसि बा थावख्रि मोनजायाखै बा बायदि रोखोमनि माखासे बेदरफोरखौ मोनजायाखैब्ला फैनानै बयबो टेस्ट खालामफैनो हागोन। बयखौबो जों खावलायनाय थाबाय। नोंथांमोना जिखुनु हटेल होबाय, हटेल नोंथांमोनाव गोबां माने जोंनि बर' ट्रेडिसनेल जोंनि जानाय गासैबो बेयाव मोनजागोन जों खोनानो मोनदों। मा मा मैगं होगोन? नंगौ, भेजिटेरियान जायोब्ला सोरबा नन भेज जायोब्ला? नंगौ, निस्सय। बेयाव नन भेज गासैबो दंजोबो बेयाव, आरो भेजिटेरियान नन भेजिटेरियान बेयाव गासैखौबो मोनजोबगोन। बेयाव जोंहा आइटेम्स हिसाबैथ' जोंहा अनला दाउ, ओमफ्राय बिथिं खारै ओंख्रि, आरो बिथिं नारजि अमा, आरो बिथिं सबाय साम', आरो बिथिं अमा बायदि रोखोमनि अमानि आइटेमखौबो जोङो बेलेग बेलेग आइटेमाव जों संनाय जागोन। बेखौ जों खालामगासिनो दङ। माखासे आरो बिथिं बेदर हांनाय, बेदर सावनाय, दाउ सावनाय, आरो बिथिं फारौ सावनाय, आरो लकेल दाउ बायदि रोखोमनि आइटेम्सफोरखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि नायालासिनोल' फैनानै नायफैनानै जुदि टेस्ट खालामनायोब्ला बुजिगोन बिनि टेस्टआ माबायदि। बयखौबो जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय, जाहाथे बयबो फैनानै बेयाव टेस्ट खालामफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मैसो बेदरबो दङ, आरो बिथिं मैसो बान्दार बिबु। बेफोरखौबो जोङो मोनसे बेदरखौनो जों भेराइटिस आइटेम बेलेग बेलेग आइटेम बानायनानै जों जाहोनो सेस्था खालामगोन। बे ओरैनो नोंथांमोना जिथु लकेल जायफोर बिथांमोना जानो सानदों फैयोब्ला ओरैनो जों बेसेना बारा नङा, खम बेसेनजोंनो नोंथांमोना जानो हागोन। बेयाव अमा थालि, दाउ थालि आरो ना थालि थागोन। आरो बाखि हांसो, खुसिया बेफोरखौ जोङो बेलेग जोङो एक्सट्रा माबा खालामनानै चार्ज, बिदि ओंखामा ओरैनो मिरामिस हिसाबै जोंहा 120 लानाय जादों। आरो गुबुन बेदर जायोब्ला रेटआ बेलेग बेलेग जागोन। बेखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि फैनानै नायफैबानो जाबाय, आरो खोनासंनानै नोंसोरो मोजां मोनगोन। दामाबो जों खम, बेसेनाबो खमानो जागोन। बेसेन खमावनो नोंथांमोना गोथाव माने बानायनाय आइटेम्सफोरखौ जालांनो हागोन। बेयाव आरो लोगोसे संनायजों लोगोसे, सावनायजों लोगोसे आरो जों बेदरखौबो जोङो गोथाङैबो फाननाय जादों। बियो जोंनि बे हटेलनि मोखाङावनो जोङो मोनसे डेस्क बहायनानै बेयावनो जोङो जिखिनि हायो जों गोदानानै फानदों। जानायजों लोगोसे सोरबाया जुदि मोजां मोनदोंब्ला गोथां न'आव थांनानै जाहैनो लाना थांनो हागोन। गोथाङाव जोङो बेसेनखौ 700 थाखा खालामनाय जादों। बारा नङा बेसेना, मानो होनबा जोंनिया दिनै जोंनि लकेला हाइब्रिदानो जोंनि 450 थाखायो। आरो बियो गुबुन जायगायाव, जाय जायगानिफ्राय लाबोदों जों, बियो मेघालय, सारांमा, गवालपारा बिथिंनिफ्राय जों लाबोनाय जादों। बेखौ कालेक्सन खालामनानै गोजाननिफ्राय लाबोनायलाय बेखायनो जोङो माखासे बेसेनखौ एसे जोङो मिलायनानै ट्रान्सपर्टखौबो जों एडजास्ट खालामनानै जों लानो गोनां जादों। नोंथांमोना दायो जायगा बेनार होनाय नुदों जानांगौ। स्काइ एडभेन्चार, जायफोरा गोसो गुदुं, जायफोरा गोजौ अख्राङाव बिरथिंबायनो लुगैग्रा,
स्काइ एडभेन्सार होननानै बुङोब्लाथ' बयबो मिथिखायो अबेबा नोङो एर'प्लेन बिरनाय जागोन अबेबा गेस बेलुन बिरनाय जागोन अबेबा पेरामटर बिरनाय जागोन बायदि बायदि थायो बेयाव जोंहा स्काइ एडभेन्सार हिसाबै हट एयार बेलुन जोङो बे बर' हाइट' हबायाव जोङो लाबोनाय जादों बिनि लकेसना जाहैबाय जोंनि नैबे लामा सेरनि सोरां मन्जु थियाटार बा आइराखि थियाटारनि सेरावनो जोङो लकेसनखौ बेयाव खालामनाय जादों आरो बिनि बेसेनाबो बारा नङा जोङो मोनसे सासे पार हेड जों 800 टकाल' जोङो लानाय जादों आरो बेजों 18 बोसोरनि गाहायावब्ला जों बेखौ 500 लानाय जादों आरो बेयाव जायफोरा गोसो गुदुं भिउस सिनारिफोरखौ जुदि नायनो लुबैदोंबा हाइट' हबानि साजायनाय आरो जायगा बायदिसिना बिफां लाइफांजों सिनारिखौ नायनो लुगैबा अख्रां सानिफ्राय आरो मिटिं जानायफोरखौ जों नायनो लुगैयोब्ला बेयाव बयबो खनसेसो गाखोनायनानै बिनि गोजौनिफ्राय भिउसफोरखौ नायनो हागोन बयखौबो आं गुरैयै खावलायनाय थाबाय जुदि गोसो गुदुंफ्रा फैनानै गाखोनायनो हागोन दिनैनिफ्रायनो टिकेटआ जोंहा ओरैनो मैयानिफ्रायनो जोङो प्रि बुकिंखौ जोङो खालामबाय आरो दिनैनिफ्राय जोङो बेलासे समनिफ्राय 2 रिंगानिफ्राय जोङो बेखौ सालायनाय जासिगोन सोरबाफोर जुदि गाखोनायनो इन्टारेस्टेडब्ला एडभेन्सार स्काइखौ जुदि सोरबाया जुदि गोसो गुदुं जुदि इन्टारेस्टेडब्ला गोसो गुदुंब्ला फैनानै टिकेट काउन्टाराव 800 टकानि टिकेट लानानै बेखौ गाखोनायनानै गावनि माबाखौ गावनि फिलिंसखौ फोरमायनो हागोन रायजो राजाफोरनो जाहाथे माबायदि मोनो गाखोनानै बिनि एक्सपिरियेन्सखौ माखासे लोगोफोरनोबो जाहाथे खोन्थानो हायो बेखायनो बयखौबो खावलायनाय थाबाय बेयाव टाइमिंआ जोङो गाहायनिफ्राय गोजौसिम थांनानै ओंखारनायसिम जोङो 5 मिनिट जोङो पार हेड जों खालामनाय जादों आरो बेयाव जोंहा खनसे गाखोगासेयाव 7 गाखोजागोन बेयाव प्रफेसनेल पाइलट थागोन आरो क्रिउ मेम्बार सासे थागोन आरो गाहायाव सापर्टिं टिम बिसोरनि लोगोसे बिसोर थागोन बेयाव जेबो जिंगासिनांगौ बाथ्रा गैया आरो बे जेबो रिक्स गैया बेयाव नर्मेलि लासैनो बेयाव गाहायाव हाइटखौ लानानै जोंहा बेयाव 90-80 मिटारल' जों खालामनाय जादों फुटल' खालामनाय जादों बेयाव नोंथांमोना गाखोफैनायबानो जाबाय बिनि एक्सपिरियेन्सखौ लाफैबानो जाबाय